abang yang cuba yang tu motif dia boundary berai Nedia ah apa tang macam apa mau makan macam kayak layu ni orang muda yang tempat saya tahu kalau mahram nama dia sekolah kan apa mahram mana orang ke orang mahram mau output dulu एक जगह दिमान तो ada apa kayak itu lama kan ada apa ini especially sini zonal sub zonal ni ऐसे लोकेशन संग विजिट खाना नि बागै फाइमानि अंके तीन चारते जगह वो नथिं नायलायखा नायलायै जोंनि अफिसियेल स्टाफ रावबो दंबो बर'नो साइकेल लाइननि पूरा डिटेल्स बाहायबो मो नायदिनै जों सालायखा जोंनि लिडार्स रावबो दंबो आंनि लगे एमडीसी जोंनि बर'मगोना संकरबो दंबो इंगे नायलायमानि बिसिङाव दिनै जों अर सब फायखा सब फायखांखे जों अर स्कुल विजिट खालायखा जों अरनि हेडमास्टार अफ कल सालायखा अरनि हेडमास्टार अफ स्कुलनि जे टीचर नि प्रॉब्लम तंगमानि रो स्टाफ नि प्रॉब्लम तंगमानि रो साखा नि स्टूडेंट नि बेंच रो नांगमानि सगोरै सब्जेक्ट टीचर नांगमानि सगोरै दैबो स्कुल बर'नि टॉयलेट नि दैबो गाहाम माहायराव नांगनै साखा अपन अमो स्कुल उनखा जोंनि डिपार्टमेंट नि या हायर सेकेंडरी रो उनखे जोंनि एडीसी आमसानि या जोंनि एडीसी नि हाफांबाय जे जों मानसक जों तमा खायमा जोंनि एमडीसी बाय सालायो बिसकां फाइनेंस हालो जों दिसननानै जदिबो जों अर जेहेतु फायखाबा जोंनि अनारेबल एडुकेशन एमनि थाने जों फाइमानि चिठी सुयनाय अरनि जे रिक्वायरमेंट दंमानि बर'नो नक खायनाय जे अ जागाव माहाय नांगौ इंगे तैबो जोंनि अफिशियल विजिट दंख नायजेनै दङ जों लगेबो ऑफिसर राव बाय जों थाङै दै गायसे जागाव जों जागा नायनाय जोंनि जोनाल ऑफिस सब जोनाल ऑफिस नि बागै तानेके जों जनगण नि थानिगो जोंनि प्रशासन न गानाव तबै रफायनि जोंनि इच्छा दङ जों बबाग्रानि नेतृत्वे दिप्रा मथा एडीसी हाफां फाइमानि जों अमनो नायो जे पब्लिक रक न गानाव सरकारिनि एडमिनिस्ट्रेशन नि सुजुग माथों जोंनि दिप्रासार गोबांमा जोंनि लोकरावनि जे स्कीम गवर्नमेंट नि स्कीम जे मा थाइ दंमानि र गाहामखे सायमाया गामि आमसायबा दङ इंगे जों अबनो जनगण न लोकरावनो नगानाव न सेबमा थौरै रनाय जात एटलिस्ट सिरौै रवानि बागै जों चेष्टा खाइ दङ जोंनि एडीसी कोनो फंड अवेलेबल करै लिमिटेड फंड स्टेट गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट रखा इंखे जों माने बरग रया इंखे जों माया अमहाय अवस्थाय दं आफाना जों जनगण नि जे समस्या जों जालुङै दंमानि न जों सालब्रोंनो थागिया खलायबै चिनि एम एमडीसी जत लिडार्स दंनाय दं गामि गामि स्कुल अमहायखे लामा गुरि लायबै सातोंनो सातों हैया वातैनो वातै हैया हरनो हर हैया जों गुरि लायबै नायलै दं एटलिस्ट जों पब्लिक नि समस्या न ता खनावै दङ बर'नि न बाहाय समाधान खायमा अम जों चेष्टा खायबै दं फाइनेंशियल चिनि एडीसी हाफांनि हयते जों सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट थानि जों गोबांमा प्रोजेक्ट प्रपोजल रजाक दङ अब रां रकमा खांखे जों खायनो बोसोर खुंनायखौ अमाहाय जे खायनायजों मानति अब तो ताक सायमाया ख तानिके जोंनि डिपिआर सनावै जों जे प्रपोजल लहै दंमोन अब बर'बोफ्रो सेंसन खायनाय बर'नि पेपार ताबक जों खोनावो निर्मला सीताराम जी सेंट्रल नि फाइनेंस मिनिस्टर त्रिपुराव फाइवे इंडिजिनस पीपल नि बागै 1300 कोटी टाका रां अनाउंस खायगलांखा किंतु नायनाय खांखे इंडिजिनस पीपल माने त्रिपुरासा डेभलप खायनाय नि हिंखे एडीसी नि यागो रां रनानि ना आबनबो जों सानलायखा एडीसी हाफांनो अ रां
allocate khairona ni bagwi जों दिल्लीआव थांफ्राव बनो मेमोरेंडम लाइखा नैनि अर्जुन मुंडा जी नो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बनी थानी बोसों रखा पंकज सुगिरी फाइनेंस मिनिस्टर स्टेट मिनिस्टर ऑफ स्टेट बनो बोसों लाइखा इनके रलाइमानि बरक जतनो एकमत अमन जेहेतु इंडिजिनस पीपल नि बागैसि फान अनाउंस खाइनके जोंनो रथों रनानि ओंथों हाइखनो जों सालायखा इनके बरक बफ्रनाय अबतो बरक साइमासिनाय जों रखा जोंनि साथाय जों साखा बरक रखा इनके जों खाइने सार नों तिनी जे विजिट खाइमानि साबुनि लगरबो तिनी कोरिदारि बनाय आन लगे तंगो चिनि बरमगना एमडीसी उमा शंकर देवमा चिनि बिश्रामगंजनि सब जोनल चेयरमैन बो तंगो चिनि बरमगना अर्जुन देवबर्मा चिनि त्रिपुरा मथनि लीडर्स दैबो आठागमनि जमातिया चिनि तागरजला ब्लॉक कमिटी नि अंगै प्रेसिडेंट दैबो चिनारो तंबायो डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट तंगो माहाय बजागा थां ओमफ्राय ब जोनाल लोगो तिनी जों ताबो प्रमोद नगरनि नि आरानि तागरजला ताग अ जागा माहायखे नाय फायखा तीनटा जागा नाय जला बोसों साब जों जंपै जलाबो नाय फायखा ओके हामबाय सर